Hi guys, दिनै जोङो फैदों मानास फेस्टिभेलाव guys नै ओमफ्राय नै बेयाव जोङो ड्रागनाव गाखोनो नागिरदों आरो फार्स्टआवनो फैखानायाव जोङो राइड्सफोराव फैग्रोबाय आरो नै जानानियाबो गाखोदो आरो एकदम माने इयासो इन्टारेस्टथार आरो नै गाइस नै एकदम बारलबाय दं आरो माने दाथ' एसे सानमोन आरो एसे ओरैनो मानास फेस्टिभेलाव एसे लेटै जायो आरो माने दिनै लास्ट खालि थांदोंमोन नालाय भिर जाथ'वाखैमोननो ओमफ्राय जोंना नै ड्रागनाव गाखोदोंमोन जोङो ओमफ्राय नै ड्रागना चालु जाबाय नै बारा माने गोसा माबायाखै आरो गोसा गिदिङाखै नै गाइस नै सासे जोंल' साब्रै आरो नै जोंल' सयजोनल' गासिबजों नै गाइस माने बिसोरनाबो एसे लस जाबाय आरो नै नानियासो बया हिट मोनदों आरो नै एकदम बाय होबाय दं आरो नै गाइस नायबाय थादो नै एकदम इन्टारेस्टथार आरो गाखोनो बया इन्टारेस्ट मोनखादों आरो इबो गाखोनो दा आरोबाव फुजा जाबानो गाखोनो होनबाय थासिगोन आरो दा नै बया मोजां मोनखादों इयो फार्स्ट टाइम गाखोदों आरो नै दिनैनो नैयाव नै गाइस एकदम नै बेफोरावबो राइड्स दंसो आरो माने मोनसे प्लेसआ राइड्सनि गोजा आरो मानेकि मा होनो मोनसे साइडथि फेस्टिभेल जाबाय दं ओमफ्राय नै मोनसे साइडथिनो एकदम गाखोग्रा माखाया बारा भिर जाथ'वाखै आरो दिनै लास्ट नालाय उनावसो हरावसो फैगोन आरो मानसिफोरा नै ओमफ्राय नै जोङो खारबाय आरो नै खेबबासो गिदिंहोनानै खारबाय जोंहा नै नानिया बया हिट मोनखादों आरो गाखोनानै दा खारबाय जोङो गाइस नै जों सानदोंदि माबायाबो गाखोनो होननानै मा होनो बेखौ ब्रेक डान्सआबो गाखोनो लुगैबाय आरो माने दिनैसो फार्स्ट टाइम गाखोफेरनानै आरोना गाइस ब्रेक डान्सआव मा बुंबावनो आङो गाखोनो लुगैबाय आरो ब्रेक डान्सआवबो दिनै फार्स्ट टाइम गाखोनायनोसै होनायनोसैनो सासे ओमफ्राय बै सोरखि गेदेरथाराव गाखोनो नागिरदों आरो नै ओमफ्राय बेखौ फार्स्टआवनो जोङो नै गारि गेदेरा नैयाव जोङो नै गारियाव माबानि आरो गाखोग्रोनोसै नै गाइस एकदम गाखोबाय आरो माबा दिनै बोरैबा गिसोगारदों आरो मानोबा गिदोंबा इनो गोलै जानोसो गिबाय दं आरो नै गाइस बया लासै फिदिंबाय दं नै गाइस नायसं बया लासै फिदिंदों आरो मालायसै उन्दै गथ'नानो बया हिजायनो फिसा गारियाव गाखोनो मोनबाय थायो नै गाइस एसे स्पिड गिदिंहोबाय आरो बारा स्पिडबो गिदिङाखै नै गाइस मोनमारसिगोन आरो नै गाइस दा जों ब्रेक डान्सआव गाखोनो फैबाय आरो नै नुदों गाइस नै बेयाव दा आदामोनाबो इयावनो गाखोफैबाय आरो बेलेगाव गाखोदोंमोन ओमफ्राय नै इयाव गाखोबाय आरो नै येल्ल' कालारनियाव गाखोबाय एकदम हिट आरो नै माला चालु जागोन गाइस नायनो माने साननानैनो बोरैबा गिजोबलायबाय आरो गाइस एकदम नै चालु जाबाय एकदम माने बया इन्टारेस्ट मोनखादों आरो नै माने लासै फिदिंदों आरो बारा गोसा फिदिङाखै लासै फिदिंदों आरो माने इनसै एसे गोसा फिदिंबावो आरो दा एसे लासै जादों आरो नै बया हिट मोनखादोंमोन आरो दा गाइस गाखोनानै एकदम बया हिट खालामोन आरो मोनबाबो गाखोबावगोन आरो बया हिट खालामोन आरो गाइस गाखोनो बया हिट मोनखादों आरो आङो माने एकदम माने गाखोफेरि आङो बया स्पिड गिदिंहोगोन खोमा होननानै सानदों आरो माने गाखोफेरथाराखैमोन आरो आङो बया हिट मोनदों आरो गाखोनो माने आङो गाखोफेराखैना आरो ब्रेक डान्सआव गिनानैनो ओमफ्राय दिनै गाखोनायबाय नै आसलथे बया हिटबो मोनो खिन्थु बारा स्पिडबो गिदिङाखै नालाय आं मोजां मोनदों आरो माने एसे स्पिड गिदिंबा खर'बो गिदिंनो नागिरो नाथाय आंहा खर' गिदिंनाय नामानो गैया आरो गाइस बया हिट मोनखादोंमोन आरो एसे गोबावानो गिदिंहोबाय थादों जोंखौ बया हिट खालामोन आरो एकदम गाखोनो ओजोंनिफ्राय ओजों आयौ माने मा बुंबावनो बया हिट मोनखादों आरो गाखोनो
नै गाइस एकदम बया हिट मोनखादों आरो नै इयाव गाखोनो ब्रेक डान्सआव नै लाखिथ'वाखै आरो दाबो नै लाखिसिगोन खोमा लाखिसिगोन होननानैबो माने मा होनो लाखिथ'वासै आरो नै आरोबाव खेबसे गिदिंबावगोन खोमा नै खिन्थु बया हिट मोनखादोंमोन आरो गाखोनो गाइस लाखिसिगोन खोमा गाइस नै आरोबाव लाखिलायला आरो गाइस नै इयाव एकदम बया हिट मोनखादों आरो नै गाइस गाखोनो नोंसोरो ब्रेक डान्सआव गाखोफेरबायना फेराखै आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बया हिट मोनखादोंना बया हिट मोनखायो आरो नोंसोरो हिट मोनो ना मोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नै गाइस ओंखारनोसै आरो जों ओंखारनोसै नै ओंखारनोसै आरो बाय नै जोङो गाइस नै बया हिट मोनखादों आरो गाखोनो मोजां बै खर' गिदिङो होनदां ओइ खय इनो लानाय नै दा जोङो गथ'फोरनि ट्रेनाव गाखोलायबाय आरो नै गाइस माबा मा होनो बेखौ सबनिबो गाखोग्रा माने एकदम थुला माखाया एकदम 50 आरो माने 50 माने 50 आरो 50ल'मोन आरो गाइस अबेयाबा 100 लायो आरो दा जेनेबा माबायावनो मा होनो ड्रेगनावनो 100 लायोमोन थेवबाबो इयाव लादोंना लायाखैमोन बावगारबाय आरो गाइस जों माने जों साब्रैल' गाखोदों नै सिगाङाव मोनसे ओमफ्राय नै इयाव मोनसे जोंल' गाखोयो आरो माने दा बारा भिरबो जायाखै नालाय जाबाबो बै मेन फेस्टिभेलथिसो जादों आरो नै गाखोग्रा थि बारा जायाखै ओरैनो गथ'फोर थानाय फैदों आरो गेदेरफोरा बारा फैयाखै आरो इयाव बया हिट मोनखादोंमोन गाइस गाखोनो ब्रेक डान्सआव बया हिटखा आरो बेयावबो बारा हिट मोनाखै बेबायदि माने ड्रागन आरो नै ट्रेनावबो बारा हिट मोनाखै माने स्पिड गिदिङाखैना बे ट्रेनावथ' एसे लासै गिदिंखायो गथ'फोरनि नालाय ओमफ्राय माबाया मा होनो ड्रागना इयाव एसे स्पिड गिदिंहोनांगौमोन आरो ओमफ्राय बारा गिदिङासै ओमफ्राय ब्रेक डान्सआव जिखिनि माने मा होनो बेखौ स्पिड होदों बेखिनिया बया मोजां मोनखादों आरो आङो बेयाव गाखोनो माने बाराद्राय स्पिडबाबो बोरैबा जायो आरो माने बोरैबा स्पिड थाङो नालाय गियो आरो ओमफ्राय इयाव गियाखैमोन आरो आं इसेबो फार्स्ट टाइममोन आरो माबायदि मोनगोन होननानै गाखोनायबाय आरो ओमफ्राय नै बेयाव आङो गाखोबाय नै आं गिमांगि थाहैलायबाय आरो आं गिटायसो नालाय लाजिहैबाय ससे थांनानै खिथिबाय थानानै गैलाबो गाइस रोंलाबो आङो ससेनिफ्राय नै गाइस गैला आं गामांगा थाहैलायबाय आंबो गिसे थाखे सुबाना होनाय गेस गावनो आं गिमांगिसो थाहैखाबाय आरो नों दा एख' नंला आरो मा बुंबावनो आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बिसिनियावनो फोजोबनोसै